खुलुमबाय। आं भानु बांसियारिनि बिमादै जायो। जोंहा भानु बांसियारिखौ बिजनि बर' बाजाराव हाबा हरदोंमोन। बियो दा गोब्राब बेमाराव गोलैनानै दङ। बोसोरनैयानो जाबाय बेमाराव गोलैनाया। बेखायनो न'खरनियाबो जथेस्थ' नायबाय आरो जोंफोरबो एसे एनै हरनानै नायबाय। नाथाय जों इनि बेमारखौ फाहामनो हायाखै आरो न'खराव थाखा फैसा गासैबो जोबलांजोब्बाय। दा बेमारा गोब्राब जानायलाय भानु बांसियारिखौ मुम्बाइनि टाटा मबाइल केन्सार हस्पिटालाव लांनाय जादों। बेनि थाखायनो आङो रायजो राजानियाव खावलायनो बा बुंनो बेनो सानदों, भानु बांसियारिनि फाहामथायनि थाखाय रायजो राजाया एसे अनसुंथाइ होनानै बेखौ मदद खालामबा जों न'खरनि जानानै गोजोननाय मोनगौमोन। भानु बांसियारिया बे न'खरनि आरो बे गामिनि आरो बर' हारिनिबो जोबोद मा खनगिरि बा बयनिबो गोसोखौ गोजोन होनाय सासे मेथाइ खनगिरिमोन। बयहाबो बे थांना थाबा बर' हारियाबो बयहाबो माबा जागोन होननानै आं सानो। दा सरकार बा बिटिआर सरकारखौबो खावलायनो नागिरदों, सरकाराबो एसे मदद होनायबा बेनि थांना थानायनि थाखाय फाहामथिनि थाखाय एसे मदद होनायबा जों बयबो न'खरनि जानानै बा गामिनि जानानै, गामिनि आइ आफायाबो बहुद दुखुआव दोङो इनि बेमाराव गोलैनायनि थाखाय। बेनिखायनो रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय आङो, बिनि फाहामथायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा जों गोजोननाय मोनगौमोन।